हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बयखौबो बरायबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय माने आङो ओरैबायदि मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माने आं जोनोमनिफ्राय माब्लाबाबो थांफेराखैमोन आरोना क'क्राझाराव थांनो नागिरदों आं लोगोफोर बिटिआरआवहाय क'क्राझार माने इनिफ्राय आङो गुवाहाटिसिम थांगोन दिनै गाखोगोन आरोना दा गाखोसिगोन 7टायाव ओमफ्राय दिनै गाखोबा गाबोन फुङाव गुवाहाटि मोनहैगोन ना गुवाहाटिनिफ्राय आंखौ बङाइगाव थांगोन बङाइगावनिफ्राय क'क्राझार आं ओरैबायदि एक्साइटेड माने ओरैबायदि मोजां मोनदों आङो जि जायगायाव आं उन्दैनिफ्राय खोना क'क्राझार बिटिआर बड'लेण्ड माने बेफोरबायदि खोनानाय लोगो लोगो माने ओरैबायदि थांनो गोसोआ क्लाब क्लाब जाबाय थायोमोन फाइनेलि आं दिनै क'क्राझार नुहैसिगोन क'क्राझाराव थांनो मोनसिगोन बेखौनो सानबाय नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै बहाबा थांनाय जायो मा नुयो क'क्राझाराव मा दं नोंथांमोननो आं जिखिनि हायो आं बेखौ नोंथांमोननो देखायनो नाजानोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अन्नानै प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोनखौ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला आंजों जोबजासिम नायलांफाबाय थादो नामा बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै बे जाबाय जोंनि जनाय जोंनि जुनायनि सिनारिफोरखौ नायदो एसे माबायदि जनाया एसे एनै माने जोंनि जनायनि टाउनफोरा माबायदि बारा गिदिर नङा आरोना जोंना जनाया फिसासो आंना दा ट्रेनाहाय 8:30 आरोना बे ट्रेना ओंखायनो आङो आरो हजों जोंना गामिनिफ्राय बारा अट'आ बेसेबां एभेलेबेल नङा नालाय थांलाय फैलाय बारा गैया ओंखायनो एसे 5टासोआवनो ओंखारबोबाय आरोना आङो इयावनो दसे बेरायना टाइम पास खालामसै ओमफ्राय टाइम जाबाथाय थांसै आरो आं दा जनाय हाबबाय ओमफ्राय ओरै सिदा अरुणाचल थाङो आरोना ओमफ्राय नै जों ओरैहाय हाबबाय नै जोंनि जनाय टाउना बारा गिदिर नङा दिनै देवबार हाथाइ दङ नै ओरैजाय हाथाइ हाबो ओमफ्राय बे मेन टाउना आरो बैखै थांबावनांगौ आं थाङासै स्टेसना मुरखं सेलेक बेनिफ्राय थांगोन आरोना आङो दा हराव 8:30 गाखोबा गाबोन फुङाव आङो गुवाहाटि मोनहैगोन आरोना गुवाहाटिनि बिदिनो मालाबा लेट जायोना 8टायानो जाहैयो आरो जोंना 12 घन्टा लायो जोंनि बेनिफ्राय ओमफ्राय हजों आंनि लोगो दं आरोना गुवाहाटिसिम फैगोन बियो बङाइगावनि लोगो ओमफ्राय बेजों ज' थांसै आरो बिस्रानाव बङाइगावआव ओमफ्राय बिसानाव थासिगोन थानानै नायनोसै मायाव बेरायनो जायो ओमफ्राय बिस्रानिफ्रायसो क'क्राझार थांगोन आरोना जोङो आङो क'क्राझारनि सिनारि आङो देखायनो हायाबो जानो हागौ नोंथांमोननो बे भिडिअ नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो आं क'क्राझार थांनायखौ नेक्स्ट भिडिअ लाबोनो नाजानोसै मोनफैबाय मिनाया हारसिं जिरायबाय दङ नै इखौ नागिरहैनांसिगोन दा बबेखिनियाव दंथाय बियो कामाख्या जंसन गुवाहाटियावबो ओंखारनो हायो आरो आं कामाख्या जंसननि दानखादोंमोन नालाय बेयाव ओंखारबाय आरो सोर बांगाल बुरि बेलाय सोर बांगाल बुरि बे खारखुमाबायसो मानसिया आंखौ नुनानै एफा गोबावनिफ्राय नुदों हाक खालामनांगौ खारखुमादोसो नायलाय नाहरलाय एसे आयौ नाय आइस बिदि मोनफैबाय जोङो दा इयाव माबानोसै आरो बङाइगाव थांनाय टिकेट दानसै बङाइगाव होलांसै हुर नंलायनाय नै मानो बिदि नोङो मानो बिदि एसेबां बेसे खुसि आङो ओरैबायदि खुसि माने बुंनानै फोजोबनो हाया ओमफ्राय नै आइसबिटि स्टेसन माने सिङावहाय बेफोरबायदि दखान दङ आरोना माने जोंना बासआ 10:15आवसो नालाय ओमफ्राय जा ओरैनो जिराय स्लाय मा खालामना थानो होननानै ओमफ्राय जोंनियाव बेरायफैदोंमोन आरो ओमफ्राय हरावबो जेबो जाबोआखै आरो मिनायाबो जेबो जायाखै नालाय ओमफ्राय सानैबो इयावनो
माबा मोनसे जानोसै इदि होननानै ओमफ्राय बायफैदोंमोन आरो बुस्थुफोर। दामान जाखायोमोन आं। मा बुस्थु बे? जि गोदै खुमब्रानि मेथाइ नै इयो। खुमब्रानि ना? अ। बे बुस्थुबा? नुलायाखै आं भिडिअसो बानायदो। दासो मोनफैबाय जोङो। बेसे 4 घन्टा लादोंना मिना? 4 घन्टा लाखाबाय गुवाहाटीनिफ्राय। बेसे 4 घन्टायानो लाबाय। एसे फ्रेस जानोसै, दुगैनोसै, बायदिसिना जानोसै, लोंनोसै, ओमफ्राय दा मोनाबिलियाव बहा थांनाय जायो। दसे उनाव लोगो मोनफिनगोन ना? अमा बेदर रुदों। ओमफ्रायो मा? ओंखाम। दालि। मिना संदो दे आं भिडिअसो लाया। मिनाया संग्रा। ओमफ्राय जाना दंबावो जोंना संख्रि। गोदै गोदै। बेयो सामब्राम गुफुर। दै होबावगोन एसे दे। ओंखाम जानोसै जा। नै बेदरा दहाय संनाया। तामाम गोथाव जागोन बायदि नुखाबाय आं मिना। ये दालि। ओंखाम। ओंखामा एसे माने ओहो आंनिखौ लाफै एसे। आंनिखौ एसे लाफै। आंनिखौ एसे लाफै। जा साफा नुदों। रायखस। आंनि एफा बुरजा खालामनांगौ नामा नायलाय? गावनो होनबाय खालामनांगौ। नायलाय आंनिखौ एसे ला होनबाय। ए नोंनिखौ एसे ला। लुगैला। लांगोनलै र'। आंहा बेदर जानो लुबैथारबाय। बे गोथावआनो रोङो माथो नोङो। कसमसे। मिसा मोनाखै आं। लाजिखौ मानो जानो? बायो। दा खनसे खोनाबाथाय पास्ता ग्रोबाव थांगोन पास्ता ग्रोबाव होनहरदो नोङो नाहरथारखो। नै थांनायसै होनदों। जिमि! ओइ! आयु! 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 ओइ नायलाय! ओइ माबा! सैमाया! नै नै खिथु खिथु जाबाय दं। बेरायनो थांनि जा हाग्रामा ब्रिजाव ओरैनो दसे। ओइ नै नायलाय! नै नै नै।
नागिरो नामा? Yaw idiसो खालामजोब्बाय बरिया दाबायदिबा बेरायनो फैनो बै गेजेराव थांजायो ना थांजाया बैयाव बोरै थांनो बे दैखौ नुवाखै नोङो नोंहा इदि लाङा इथिं बट दंमोन बटआव बिबारा जा साइ साइ नोंरा फुथाव एकदम लांथावथार ना आइ लाभ बङाइगाव Lady ba malay.